Naman fayani gone khabai zebla kharson phaidu ang be paisa gaw Naman fayani gone khabai zebla kharson phaidu ang naw be paisa gaw Hello लोगोफोर नोंथांमोनखौ मीनाक्षी रामसियारि इउटुब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ'दो बरायना हरनाय थाफिनबाय दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आं न'आवनो थानानै मा खालामो नोंथांमोनजों शेयार खालामगोन माने जों ओरैबायदि बेरायनोबो थांखाया नालाय जेरावबो न'आवनो थानानैनो भिडिअ'फोरखौ होबाय थानाय जागोन आरो लोगोफोर फुङावनो लोगोफोर आं नै न'फोरखौ एसे साफा खालामना लानोसै एसे सिबनानै दाखोरफोरखौ बाहेर खालामनोसै आरोना हिन्जावफोरा आगोलावनो लोगोफोर न'फोरखौ साफा सुफा खालामनायासो मेन आरोना रुमफोरखौ एसे दा सिबखांनानै साफा सुफा खालामखांनानै लोगोफोर दा आं फुंनि साहा लोंनोसै आरोना बानायगासिनो साहा आङो लाल साहासो फुदुंदों आरोना लोगोफोर आंनियाव दा हाइजें देनायखौबो होनानै होबाय आरोना दा फुंनि साहाखौ लोंग्रोना लानोसै आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो लोगोफोर गाइखेरजों साहा लोंनोसै आरोना दहाय लाल साहासो लोंदोंमोन नालाय लोगोफोर दा मैथायाव मस्ला मस्लि नाखौबो होनानै दै होनानै दा बेखौ खोबनानै दोननोसै बिखै जानाय दा अमा बेदर रुगासिनो लोगोफोर नै दा आंना अमा बेदराबो मोनहां जाबाय आरोना दा बेयाव बिलाइ होना होबाय संनायखौ माने आं बारा लाबाय थालायदो आरो ओमफ्राय नै लोगोफोर आंना मैथाजों कमलकाट नाजोंबो मोनबाय दा ओंख्रिया गोथाव मारै खिन्थिनाय खिन्थि ओमफ्राय आंना अमा बेदराबो मोनबाय दा लोगोफोर दा ओंखाम जानोसै आरो फुंनि अमा बेदरजों बिलाहि आरो मैथाजों कमलकाट नाजों आंना फुंनि गोथाव ओंखाम ओंख्रिया रेडि जाबाय आरो लोगोफोर जानो थाखाय दा जानायाव बिजि आरो लोगोफोर एसे इमान गोथाव ओंख्रि संखादोंना आङो ओरैबायदि गोथाव जादों माने बुंनोनो माने राव गैया आरोना खुगायाव ओरैबायदि गोथावखा नोंथांमोनाथ' मिथिखायोलाय मैथा आरो अमा ओमफ्राय नै लोगोफोर दा देलायलायनोसै आरोना भिडिअ बानाय
नै आं दा भिडिअ बानायनो एसे देलायखांबाय आरोना लोगोफोर एसे रिल्स बानायनोसै बैसागोनि नोंथांमोना रिल्सखौबो नायबानो जाबाय आंनि इउटुबावहाय होगोन आइलाइस लगायदो आरोना हाबा लाया लाया गोसो थोलायनायाव मानि हेंथा नोंसोर लाङा लाङा गुबुनजों थांबोला मानि मोनसा जोंनि गामिनि लोगोफोर नायनाय आंनि फिसाजोखौ जि फाल्थु खा आरोना मारैबो माने बिमाफोरनि रिल्स बानायनायखौ नाहै लानानै मार सोलोंखायो आरोना नै जाद बानायखायो आयौ लोगोफोर नै रिल्स बानायनानै भिडिअ बानायनानै जि गोलोमखाबाय ना नै मोसाना मेकआपानो खारजोबसिगोन आंना दा मोसा बाल' गोलोमजोब्बाय आरोना आंनि आफाया MA लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया MA लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावब्लंहायगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन नै लोगोफोर दा आङो ड्रेसखौ चेन्ज खालामलायबाय आरोना नै गोदान लुक जालायबाय आं माने मोजां भिडिअ रिल्स बानायदों आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि रिल्स भिडिअखौ नायथारबानो जाबाय दे इउटुबावहाय होखागोन आङो नायथार दे लोगोफोर नायथार नायालासिनो दा थाखादे साफा रिल्स बानायदों आरोना आङो नायबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरोना कमेन्ट हरालासिनो दा थाखा लोगोफोर आरो मोजां नुदोंबा लाइक बानायनानै हो बिदिनो आङो भिडिअ लानानै फैबाय थागोन न'आव मा खालामो बिदिब्ला बाय बाय